खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भाग्यश्री बसुमतारी। गुगल पे आरो फन पे बाहायगिरिफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। 30 जुननिफ्राय इउपिआई ट्रेन्जेक्सनफोराव गोबां नेमफोरा सोलायगोन। एनपिसिआइआ गोबां गोदान नेम फोसावदों। नंगौ, गुगल पे आरो फन पे बाहायगिरिफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। 30 जुननिफ्राय इउपिआई ट्रेन्जेक्सनफोराव गोबां नेमखान्थि सोलायगोन। दानिया रांखान्थियारि ट्रेन्जेक्सननि समाव रां मोनग्रा एकाउन्ट बिगोमानि गुबै मुंखौ मोननो हागोन। लेनदेनफोराव जाफ्लेनायखौ होबथानो थाखाय बे गोदान नेमखान्थिखौ लाबोनाय जादों। बेनि सिगां फनाव सेभ खालामजानाय मुंखौबो नुनो मोननाय जायोमोन, नाथाय दानिफ्राय रां मोनग्रा सुबुंफोरनि मुंखौल' बिसोरनि बेंक एकाउन्टआव नुनो मोनगोन। बेनि गेजेरजों गुबै बिगोमाया धोन आरजिनो हादोंना हायाखै बेखौ रोखा खालामनो हागोन। जाय सुबुङा रां हरदोंमोन बियो रोखा खालामनो हागोन दि जायनो रां हरनाय जादोंमोन बियो थारैनो रांखौ मोनदोंना मोनाखै। थारैनो 30 जुननिफ्राय ट्रेन्जेक्सनफोराव गुगल पे आरो फन पेनि गोबां नेमफोरा सोलायगोन। गोजोनथाव खौरां! बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारीया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।